सभापति बरंगनां सिनी प्रभात देवबर्मा तै बरंगनां चेयरमैन एक्स टीसीएस ऑफिसर बरंगनां प्रदीप देवबर्मा तै सिनी ओ आमचाइनी न खासकसा टीटीएडीसी एम बरंगनां कमल कलय तै सिनी ओ ब्लॉक नि बरंगनां बीएससी चेयरमैन सुनील देवबर्मा तै बसकांगो आचुकजाक हाकसाल नॉर्थ नि सिमी वाइसना साब्रुम जरा शिष्य फाइने रक बरंगनबो तिनी दिवाली नि जतन खाम याफरे ओ हरनि जराव जतन हामबाय तै जत ओ मेला कमिटी हपं चाय नंयाव एक मास बापी जरा ओ मेला न सक्सेस खाइनान बागै विभिन्न लाइन डिपार्टमेंट नि जरा बरंगनो बेलाय हामबाय जों तिनी दिवाली मोनाकनि पहरनो तिनी आलु पहर हिनानि दिन सिनी जीवनो तिनी हाय दिनो जतनि जीवनो पहर कसं तुबै फाइतो मोनाक पहर बाद दुई जतनि जीवनो कसं पहर तुबै आमा जतनि नखनो कसं पहर तुबै सुखी शांति तंथंमुं जतनि नखनो तुबै फाइतो चिनी लीडर कमल बाबू साइथांगा जे चिनी टीसीएस ऑफिसर एक्स टीसीएस ऑफिसर प्रदीप देवबर्मा साइथांगा सुक्रुबै आं विशेषकै आं सानो मुसुंगो जरा धर्म न मानिनाय बर कोनो दिनो हामिया काम खाइमेया आबायनो चिनी श्री सितिनि धर्म न जों नारिनो नांगौ जों चिनी श्री सितिनि जे कमाजाक मानै तमुं चामुं रसामुं कानमुं जतन कमाय थांबायगा आबायनो बागैनो जों चेराय फुरुनुगो जों बुमा बुफानो जतन कोनो बसर प्रथम रग हांग्राय रग दुब सात्राय सगै पारानि अक्रा चाक्रा रनो खुलमानि नंगौ जों ताबो जों नुगलिया जों जे आगिनि तमुं सामुं जों तैसा फिरगै मा फायनाय आबायनो निजिनि धर्म न जों जत मिलिवै जे आगिनि सिरिसितिनि धर्म न जों जतन पालखाय रखा मा खायनाय जदिनो रखा खाया गाय चिनी जे वंश जाति जों जतन कमावै थांनाय आबायनो चिनी जे श्री सितिनि चिनी तमुं चामुं रसामुं जों तैसा जों रमै मा नारायलायनाय जों नायो जों नुगो जरा तिनी ओ धर्म बाय जरा खोरोंजाक बररक तिनी जतन श्रद्धा खायना रोंगो बुमा बुफानो रेसपेक्ट खायना रोंगो अक्रा चारा गाग्रा नङा रेसपेक्ट खायना रोंगो तांगैनो फोरोंजाक माने बागै आबायनो बागैनो जरा ताबुबो हामिया माने बे कुबुलजा थाइजों साइथांगा चिनी एम साहेब चिनी दफा तदा तंनो गोख्रै म आमासि साइमानसिनाय बेसिरभाग चेरेरक चिनी चेरेरक 80% चेरेरक हामिया माने बे कुबुलै तक बमा हाय बरै थै दंबायखा मनो तिनी हाय दिनो आं आमानि थाने प्रार्थना खायो आमानि थाने सुरियो हे आमा चिनी बसाबती रंनो रखा खायदि नोंमाय आंनि क्रय जतन खायमानो हरनो साल खायमानो सालनो हर खायमानो जरा द्राग्स जाक बरनो कुबुइ लामा फिरगै तुबै मानो आमा नोंमाय आंनि क्रय तिनी हाय दिनो जों जत सुरि लायनाय चिनी बसाबतीनि बागै सुरि लायनाय चिनी ताखक बाखंनि बागै सुरि लायनाय जे चिनी चराय खराय रंनो बै कुबुइ लामा तुमनानि बागै ओ ड्राग्स नि मानैनि रखा खायनानि बागै ड्राग्स वाइसा ना खागाय ब थैनाय न थैनाय कोनो दिनो बान्थिया मुवानि साइफनो खामिया मानैमो चिनी बसाबतै जरा बुमा बुफा साइमनो नकनि मानै काइसाफनो करिखा बुमा बुफानो तता सेबे रांख्लांगो बुइनि बाइक खगो राबार सीट खगो बुइनि नगो सिको खाबो ब साइमाया ब कबर बुजाकफोनो बुजाकमोन ब साइमाया आबानि बागैनो आमानि थाने आं सुरिनाय
norok jotone tini suri de chini bosa botini